खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 9 आगस्ट सनिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं भाग्यश्री बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। बेफार फालांगियाव गोबां मुलाम्फा जागोन, रांखावरि आरजिना लानो हागोन। बृष राशि। नोंथाङा जेरावखि थाङा जार्लायाव गोग्लैनांगोन, खामानिफोरा जाफुंनाय नङा। मिथुन राशि। नखराव गिदिर जेंना सोमजिनो हागौ, दुखु दाहानि सान जागोन। कर्कट राशि। नुफेरै जायगायाव दावबायहैनो गोसो जागोन, जेरावखि थाङा गोसोखौ उसुखुथु मोनबाय थागोन। सिंह राशि। मोननो थाङै मुवाखौ हास्थायगोन, हास्थायना मोनैयाव गोसोखौ जोबोरैनो दुखु मोनगोन। कन्या राशि। बहाबा थाङोब्ला सुथुरखौ लोगो मोननो हागौ, गाज्रि सान जागोन। तुला राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनो नाजानायाव लामा आन्दायनांगोन, थांखिफोरा आद्रा जागोन। वृश्चिक राशि। गोबावनिफ्रायनो लुबैना थानाय मुवाखौ मोनफुंगोन, गोसोआ खुसिजों साग्लोबसारगोन। धनु राशि। नोंथाङा गिदिर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गोसोआव गोबां गिनाय सोमजिगोन। मकर राशि। लोगोथिनि गेजेराव जानाय दावराव दावसिया जोबस्रांगोन, सोमोन्दोआ गोरा जाफिनगोन। कुम्भ राशि। नोंथांनि मावनांगौ बिबाना गाहायनिफ्राय गाहाय जाबोगोन, गावखौनो लोरबां मोनगोन। मीन राशि। नखरनि जेंना जेंसिफोरा जोबस्रांगोन, गोसोखौ जोबोरैनो सान्थि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।